वेलकाम लोगोफोर आङो दा नै अनसुला मोनाव फैदों अनसुला ब्रनाव आरो माने जोङो दा जे सारलाबायनो नागिरदों माने जोङो दिनै नैबे गाथोनाव बै गाथोन दं नामा नै बेयाव जे सारनो नागिरदों आरोना दा आं अनसुला मोनाव फैदों आसोल जेयालाय आसोल जेया गोथौना दैया माथो गोमोसो दैयानो हो बेखौ आंथ' सारनो रोंगोना रोङाथाय गोबाव जाबायमोन सारैया औ मोनसे सारैया राबायना बिदि माथो नोंसिना बिदि होदों बिदि मा होनबा औ बै सिलायाव सारफैनायखै सारनायदो रा सिलायाव गुवारखाना खम जारलालै आयदै गिलिरथार माथो नोंसिनालाय जोंना बिदि गिलिर नङा फाग्ला जाबायना बै सैमाखौ सारसै खोरोमालाय लोगोफोर जोङो नै दा जे सारनो नागिरदोंना जेया लाखाबाय नै मोनायाव गैयाना नाखौ बावनो लागोन औ मोनायाव लागोन नाखौ सेरमांगायाव नामा सेरमांगायाव लागोन नैबे सारा अ थालिर बागाना मिथिला फाग्लालै ओमफ्राय सोरनिबे आसोल थालिर बागान नालाय आयौ भिडिअ खालामनो खम मोजां जागोन नालाय आयौ नालाय हो अ इन्जयनि थांफेराखै नों बे थालिराव फोरनै थालिर बागाना बेबादि नुफेराखैमोन ओरैबादि थालिर बागानानो आं बेबादि नुफेराखैमोन आरोना ना सारनो नागिरदों नै दिनै ना जेया लाखाबाय ना जेया लाखाबाय नै नाखौ बावनो लागोन जों सानैजोंल' ना सासे मानसिखौ लेंहरदोंमोन फैयासै दिनैसो जे सारनानै दा नोंथांमोना नायबानो जाबाय ना जों माबायदि जे सारो आंथ' माने गोदो उन्दैनिफ्रायनो रोंखायोमोन दाबो बावाखै दा नायबानो जाबाय लोगोफोर नै देमसि बागान नुदोंलाय मोनखासैना बेयावनो सेरमांगाया बिराद बुरजा फट'फोरबो लाना फाग्ला बे जायगायाव हारसिं फैजानाय नङालै थाथा फाग्ला लोगोफोर नै बेग लाखायो नै जोंना मबाइल लानो थाखाय नायाथ' जोंना न'नियावनो लागोन जाहैबाय फार्स्ट टाइम बोसोरनैनि उनावसो दिनै जे सारनाय नागिरदों आङो अरनबारिखा जायगायाबो नालाय देमसिया आइ बे जोंखौ नायबा सिजायो बायदिसो मोनखायोना साइसआव गामसाबो सार इन्दि बे सेकेन्ड माबा बायदिमोन जोंखौ दा रावबो सिआइडि सानगोन खोमा जोंखौ बेगबो लानाय जाहैबाय उफ दासो माथावरि नै बैजों ओंखारसै ओमफ्राय हजों ओंखारो जों हाबबाय नै हाग्रायाथ' नालाय जिबौ गुबाल थाबायग्रा नुखायो दा जायगाया ओंखार दा गुगा थाया नालाय आसोल फाग्ला दा मानसिफ्रा साननाया हाब सानसुमा नार्जारी इउटुबारा निउसआव होजालायनाय सार बर' लांनाया माथो जि सारनानै खम जारलालै लोगोफोर बावनो नै बावनो सारगोन जोङो ओरै सेरमांगा ओरै पार्कआवसिम थांगोन खोमा दा ओइ दालां मोनगोन सेरमांगा दालां नै बेनिफ्राय ओंखारसै ना आयौ बेनिफ्राय सालागोन साले अ बैजों गैला ना दै नै खुरखाजोब्बाय सेसलै फाग्लानो ना जों बेनिफ्रायनो सारसिगोन ओंखारलांसिगोन ना एसे खुलुमनांगौलै सनमान लानांगौ लायबा nama नुबाबो टेस्ट नायखानांगौ ना मासेसो फार्स्ट टाइम सारदोंलै लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम आयौ जागोन ना जाया जे सारनाया नायनायसै सेरमांगायाव हरनाय सारबाय ना गैया दां लोगोफोर बावना गैया बालायावसो माबायो नोंसोर सेरमांगा सुरा ना फाग्ला ओइ जे मासे ओइ जे मासे आयु नाया बिदिसो आयु नुनायखौ नुला आन्दाज मोना ना फाग्लालै फुल्ला मासे सारनायनि थानाय मानै बावसो थां मासुलथाय बुहनि मासे बेयाव थानो
नाखौनो मोननो नागिरा नै लोगोफोर बै थांना नायथारथारो औ माथो गोदैसो बिलाय गोदैयो बियो बारो ओइहाय होदो औ लागाय हर गैया दांबाव है गैया बोखोदो बेयाव गैया सारायबाय फाला बदल सारगोन आरो ना नै बय सालाय बै बलार होलै बैजों ना बेंसि ओंखारनो हागौ बिदि गोथौ थायो फालानि जि गोथौआव सासे होग्रा थाबा मोजां जागौमोनलै खबाव लागायखोब्रा होबाय फाग्लाया गोरां थायोब्रा नाया नै बिदि बलदार सिङाव नै बिदिखौ आवलायनो मोननांगौमोनलै सालाय नै गामसाफ्राबो दिसटार्बब्रा होब्रबलायबाय बै खना जि थागौमोनदां दा सारजेनगासिनो आरो ना गैया दाबो नाखौ मोनाखै बै बलदार जिं सारसै ना बै थानो हागौ आंबो गामसा गामसा गाननाय आलदालै नोंखायनो बेगा सिबायदि साइसआव सिगाङाव होलै लागाय होहरजानो खियामोनला बे दैयानो थबिसो माथो जोंखि गोदां बोरो थुस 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 ओरैजों नाय थुस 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 आयौ नै खुदुंजोबनाय सिथोब नालाय ओमफ्राय एफा मोजां जायगायाव सारासै बाव सारैबाय लासै बोखोना लाबो लासै लासै ओइ नालाय नालाय आइयो होलांबाय औ मासे दं ओइलाय ओइलाय सयथा सातथासो नांबानो जायो फाग्लालै मासे मानि ए मासे होलांबाय दै दे थुस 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 सारदो सारलाबायलै नाखौ नुयो नामा नोङो नै जोङो दा मा होनोमोन बेखौ साबखाथा औ साबखाथायावसो जों सारबाय माने सेरमांगायाव नाखौनो मोनथाया ना फिथिख्रिल' एकदमबारे मोनथायाखै माने होनबा नैबाव सारफैनो फैबाय जों बेयाव हो लागाय ओरै औ ओहो ओरै गारखो औ बेयावनो आब' एसे औ बेयावनो गार नै फात्ता ओइलाय ना थेंगोना हाबानो जायो ना हाबानो जायो फाग्लालै आया नै लोगोफोर नेख' जाला जोब्बाय बिराद गिथाव बाथाव जायगायाबो रिक्समेन्ट ना नायाबो गैया नै दासो बाथोन जागासिनो जादों नालाय जानफ्रा माबा एकदम जानसि जांलाफ्रानो एकदम आजां गाजां गोथावथारबाय नोङो बाव नालाय जायगाफ्रा आयौ दसे राव फाग्लाबो जि सालायनो माने बाव जोंसो हाब माथो सानसुमा नार्जारि फुरा ना सारनानैसो जाबाय होननायसो बेफोर जासिगोन खोमा बै साले बैयाव हरलाय आं सानसैलै साले आं सानसैलै सायख'रा साले मोनासै हो जारलालै आयौ मा जाबावनो लोगोफोर नायानो नै दाबो गैया ना साले गोजांनाया जानानै आथिं आखायानो बिलाइला सिस बायदि मोनसिबाय आं गुफुरबाय जा लोमजासिगोनला फाग्लाबादि मोनासैबो नै 4ता जाखाबाय दोंसे मेथाइ खनलाबायसै आं ब्रेकआपनि आरो ना जेन'बा ब्रेकआप हिनजावजों गारजानानैहाय दै सारनानै गोदाव सोराव जानाय आरो दा नोंथां आंना खोनासंदो सना नोङो आंखौ मानो बेफोरबायदि नेवसिलांखो आंखौ सना गैयानोमोन आंहा नोंनि अनगा थांनानै थानायनि जेबो बेसेन आंखौ गारनानै नों गुबुन सेंग्राजोंसो जुलि जाबाय
नोंखौ लानानै आङो गोबां सिमां सुजुदोंमोन आङो दा नोंजों नेवसिजाना नोंजों गारलांजाना आं बेफोरबायदि ना सारनानैसो जानांबाय आङो नै लोगोफोर माबा ना सारनायानो जोंना बबेबा जायगा एकदमबारे बबेबा मैखोम मैगं खुबैग्रा जायगायावसो फैनानै सौफैबाय गामसाफ्रानो गोजांनायानो सुखोजोब्बाय ओमफ्राय नै माबा जागासिनो आरोना बिहा ओंखाम उखैनाय जाला जाहैदों आथिङा आंना फिलारा एसे जासिबायबो मुलाफोरखौ अखालाबायसै नामा साले लागाव आयु नायलाय एन्जरा साले नालाय आयु जावबा मोनगोन ओमफ्राय रावबो जावा ना रायो बेखौ जावनो हायो आयु एन्जर खुनायजोब नै गासिबो फाग्ला मा जाखो देन्जार गोथाव बैग्रिया आयौ न'आव लांथारगोन लोगोफोर देन्जार गोथाव माने ना नागिरफैनाया नै बैग्रियासो गोजा गोथाव गोबां जायसै ना आं बिदिबाथाय बेगरखौ मन' लांफ्लांजोबो गोथाव बरियालै ना आदिसो मोनबावनांगौआथ' देन्जार गोथावलै बोरै फिथाइया नुखाबाय दा देन्जार गोथावखा बेबो देन्जार गोथाव दे लांसै आं बेगाव नै सोनानै लोगोफोर